बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब। बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुर बीटीसी बियाबनि सिङाव थानाय भगपुरनि गामिनि थागिबि फरायसाफोर आरो बेनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजाफोरा हान्थामेलानि जेंनायाव गोग्लैनानै दङ। भगपुर गामियाव गंसे दंफांनि दालां लुनाय जादों, जायखौ जायगानि थागिबिफोरा दिनै गावसोरनि रां बाहायनानै दालांखौ फाहामगासिनो दङ। मानोना बे लामाया भगपुर गामिनि फरायसाफोर आरो हाथाइ बाजारसिम थांनाय सुबुंफोरजों बाहायजानाय गोनांथार मुखुब लामा। बे दालांजों जोथोनगिरिफोरा गाव-गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामनाय आरो हाथाइ बाजाराव थांनाय सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। बेनिखायनो ओनसोलनि थागिबिफोरा बे दालांखौ फाहामनो थाखाय आथिखालनि UPPL आरो BJP खुंथाय सरकारनि मदद हास्थायदों। लोगोसेनो खौरां बिजोंनि गेजेरजों ओनसोलनि गागि सुबुङा बे समाव मा बुंखो खोनासंदो। जोंना मुसलपुर समस्तिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे जोंनि गासै बिल्डिंआव दङ जेनेबा भगपुर भिलेजाव खैबाथा सुपार दङ। बेयाव खमसे खम जोंनि भट केन्द्रआव जोङो जाखाय खना, बे जाखाय खनाव जोंहा मिनिमाम जोंहा 9,000सो थारमाने भट दङ। बेखिनि थांलाय फैलाय बे बाजाराव जोंहा प्रत्येक सप्तायाव बाजारा खेबनै जायो। बे खेबनै जाना गथ'फोरा स्कुला रानिंलि थांबाय थायो फुंबिलियावनो थांनांबाय गावबा गावनि बिमा बिफाफोरा फैनानै बे दलंखौ पार खालामनो गोनां जायो। आरो बेहाय नुनायाव आरो आं मिथिनायाव आं बाय बैसोगोरासिन बे स्टाफनिनो बेयाव जोंहा गिबियावनो थांबाय कंग्रेस सरकार, बिनिफ्राय थांबाय जोंहा AJP सरकार, बिनिफ्राय फैलायबाय जोंहा 15 बोसोर BPFआ राजत्व खालामदोंमोन। दा सलायदों 5 बोसोर बारलांबाय बे UPPLआ, दासिमबो जों बे दलंखौ जोङो माबा दिन्थिनो लाबोदोंमोनबाबो बिसोरो जागोन आरो खेबसे जाबाय जोंना बे स्थानीय जिथु भुपेन बर'आ बिथांनोबो जों थांनाय जादों 10 जनसो थांनोबो थिग আছে। आं दिनैनो सिबिं दिनाव जनायगोन बे दलंखौ मा जाहोनाव होनाय जायाखै आं दिनै माबागोन गाबोन समनायनि फिथाइयाव रिजाल्टखौ होनाय जागोन। थेवबो बिथाङा दा बेयावथ' जोंनि बे खाथिनिनो बिथाङाबो भगपुर बेन्दोंआवनो गोलैयो, भगपुर बेन्दोंआवनो गोलैयो। बिथाङा दासिमबो जों बे दलं गानो फैयाखै आरो बे दलंखौ नायना बेलेग बाथ्रा गामिखौनो गानो फैया बियो। दा भटखौ बोरै बिनिफ्रायनो दा बेनो जों थिरांथा लादों जि जोंनि गामि जौगा आफादनि गासै बेन्दिंनि बे थांलाय फैलाय जिखिनि जों हारेसमेन्ट मोन्दों, बिनि कारणे जों बे इलेक्सनाव बे बिसायख'थियाव जायफोरा थारमाने केम्पासाव फैगोन बिथांमोननो जों अबगत खालामनाय जागोन। जायफोरा थारमाने जोंनो सर्ट बांसा होनानै बे दलंखौ फाहामनाय जागोन बा होनाय जागोन, होमब्लासो बिथांनो जोङो भट होनाय जागोन आरो बेखिनिथ' जों बाय औवा खान्थि खान्थासो थारमाने माबा मेरामति खालामनाय जादों। आरो बे दिनैथ' अखा हादों, अखा हानायाव गथ'फोरा थांनोबो बे आंनो बे ना खान्था हान्दि आं पार खालामना हरदों आरो गथ'फोरखौबो स्कुलाव थांना नारै हरदों। बे स्नेपआ खिन्थु नोंथांमोना लानांगौमोन आरो बे स्नेपखौ जों लाखिनाय जादिया। बेबायदिनो आरो दानिया अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।